बेखौ जानांगौआबो मुस्किल ना मागौ गोजौ दंथ' बै फाग्ला माखौबा नै होबायबो नै जानोसै ब्रें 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 औ एभ्रिवान नै जोंहा दिनै बैसागु फैनायनि खोजोमा बिदै जानो नागिरलायबाय जिनिसा ब्रां ब्रां अरजालागासिनो दं बेजों सावगोन अरजों मिस्टार बानालु ब्रां ब्रां नैबे मोनसे मोननै बै मोनथाम बै मोनब्रै ओइ फाग्ला बे बिमाया गोलैजोबखायोना बेखौ माबागोर दानदोबो बालथियाव सोदोबो गोजौ थिखोलै दानदो बुरुद गेबुगोर नुबाय हमथानांगौब्रा र' दे हादो आया जायासैलै रोङासै आयदाय थैखागोन अरजानांगौनो गोबावजों अरजानाया जेबो नङा बैलायबाव मोनसेबाव बैलाय दैबाव दंबावो मोनसे बे मोनसे बे ओमफ्राय बैलाय गोजौआव गिदिरथार फैना बे दालायाव सावहर ओरैनो सावदोब्रा ओरै लाबोना ओरै सावफै ओरै ओरैबाय ओरै नै आरो नैबेबो आयदै गैया नामा बिना दंलै आयदै सिथोबा ओरै सावहर बाय आयदै नैबेखौ मोनसे सावबावनोसै बेनिखौ हानजोबसै ना गासैखौबो उन सिगां सावलाजोब्रा ओइजोंबो सावदों नै खारजोब्बाय ओइ गेब्रुजोबगोनसो लासै हमथाना दान दालाय सेस गारसोमदो आइया थाब गारसोमहर आयदै थाब थैगोन नायलाय आयु बोख्लायलायबाय नै बिराद गिदिर बेना खोजोमा ओंखारजोब्बाय नै ओमफ्राय बोफाय फाग्ला बेयाव बोनांसिगौ नामा र' 1 मिनिट आं दानहरग्रो दे आयदै अरलाजोबना सेस जानोसै खम खस्थ' दानबायखौ आयदै अरखौ खोजोमाजों बुंफबजोबलायबाय नै जिनिसा गुलुं जाजोब्बाय गैला दंबावोथ' एसे गोजौआव गोजौआव दंथ' बै फाग्ला माखौबा बेखौ जानांगौआबो मुस्किल ना मागौ नैबे बिदि लाना खारजानाय नङा माबागोन गेब्रुजोबगोन बे गाबायाव नै औ बिलाय गानायसो बे खारजाला बे बाल्थिंखौ लांसै र' अरग्लुं जाजोबनायनि खोथा बेखौ एसे दानखानो मोननांगौमोन नै हाबनायनि पाइपजों सुवाबा उफाय गैला खोजोमाजों बेयाव गिलु बालु अयथासार नै मेरला दंथारो फाग्ला लस जाजोबसै देलाय मेरला थाबाय नै बेयाव आयदै होलाय बे खोजोमाखौ जानो थाखाय बिसिबां लाख खोजोमाजों अरजाखो आयौ बे खोजोमा बेबो खोजोमा ओरै दंबावो अरफब जाजोब्बाय ब्रांनो एबार बासिनोसै बिराद मोजां बिराद खस्थ'जोंसो मोनबाय मा जानोलै आधा केजि 1 केजिसो जागोन दाखालिना 1.5 केजि उरि लाहरबानो जायोमोन केजि अरजा जाबाय हरदोंथ' बेयाव गथा थांखाबाय नै आधा घन्टा 1 घन्टानि उनाव नै दासो बासिखांजोब्बाय एबार संनायनि लाहार फाहार ब्रांनो बेसे गोबाव जाखो लागाव नै आधा केजिसो जागोन हानजोबनो हायासै अरजानानै नै रायजोफोर जोंहा एबार एवनोसै ब्रां मुस लागायनोसै बोथोरनि
नै होबायबो नै जानोसै ब्रें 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 नै होसनलायबाय खोजोमा बिदै दिनै ओंखाम बायदिसो नुबाय बोरैबा माबा दुन्दिया हरसै एबार जिनिसा मोदोमलायबाय दा ओंखामजों लागायनोसै मुस मुसनो मोनबायदां एसे साखिलाय ओमफ्राय मोनबाय फाइनालि एबार जानोसैल' बैसागु बोथोराव खिन्थु जानांगौ दिनै जों जानोसै बेयावनो फोजोबनोसै भिडिअखौबो